नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिहरबाय आरो नोंथां आदामोन जाय बिथांमोनहा दिनैनि बे श'रुम मोनसे ओपनिं जानायाव नोंथांमोना नुजाफैनानै जोंजों लोगो हमफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर बावनाय थाबाय आरो बेजों लोगोसे स्पेशली जाय बे श'रुमनि दिनै जे ओपनिं खालामबाय बेनि अनार जोंहा आदा पबित्र बिथां आदा प्रदीप बिथां जोंखौ लिंहरनानै दिनैनि बे खाबुखौ लोगो मोनहोनो खाबु होनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर बावबाय मिन्थिनाय बादिब्ला दिनै बे श'रुमा स्पेशली इलेक्ट्रिक स्कुटिनि थाखाय दिनै बेखेवजादों बेनो जाहैबाय दानि बे जोंनि टेक्न'लजि जुगावहाय जोङो बांसिन इजिखौ मानसिया बयबो नागिरो थ' बेनो जे इलेक्ट्रिक स्कुटिया बियो जेरै सारा बुंलांबाय बेखौहाय 5 to 6 आवार्सनि गेजेरावनो चार्ज होनो हागोन आरो बे 5 to 6 आवार्स चार्ज होनायनि उनाव बे बेस्ट मडेलखौ जोङो 80 किल'मिटारसिम सालायनो हागोन आरो बेनि नेक्स्ट गाहायसिन मडेलखौ जोङो 60 किल'मिटारसिम सालायनो हागोन आरो ओमफ्राय बे स्कुटिनि मोनसे बेनिफिट्सआनो जाहैबाय जोंखौ मानसिखौ इनभाइरनमेन्टखौ मोनसे इक' फ्रेन्डलि जोंखौ हेल्प खालामो जेरैखि एयार पलिउसन उखुन्दै आरो जेनेबा थावनिफ्राय जे उखुन्दै गनाय जायो बेफोरनिफ्राय इलेक्ट्रिकखौ जों इउज खालामोबा जोंखौ मोनसे रेहाय होयो आरो बेजों लोगोसे नयस पलिउसन मानो होनबा इलेक्ट्रिक स्कुटिनि नयसआ जोबोद माबायानो जायो लासैयानो जायो थ' बे मोनसे बेनिफिट्स दा जोङो बेबायदिनो टेक्न'लजिजों जोङो थांगासिनो बेनि थाखायनो जायफोर बिथांमोनहा लानो लुबैदों बा इउज खालामनो लुबैदों थ' बिथांमोनखौ खाथि खालानि सुख्लाय हालामनि खाथि खालानि आरो बेजों लोगोसे माखासे मानसिफोरा जुदि बे आदाजों मोनसे डिलिंनि थाखायबो खालामनो हागोन होननानै आं मिथिनो मोनदों बेखायनो नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन आरो भिजिट खालामफैनो हागोन थेंक इउ नोंथाङाबो दिनै बे श'रुम बेखेवनायाव बाहागो लाबाय 10टा आइटेमनि बेयाव स्कुटि दङ नोंथाङा फसायनाय गारि दंना गैया आङोथ' दासिम गासिबो मोजांखौनो मोनदों आदा माखौ होनो बेहाय नावकाटायाव DNB मटर इलेक्ट्रिक स्कुटि बिनि डिलार मोनसे खुलिनाय बे हाबाफारि माने दिनै आरम्भ दिनै मोजां दिन मोनसे शुभ आरम्भ दिनाव आं फैनानै बिराद गोजोनदों आरो बे इलेक्ट्रिक मटर बे माबा स्कुटिनि बे दिनैनि डिलारखौ बेखेवनायाव दिनै सावथुन मुलुगनि जोंनि बयनिबो जोंनि सिनायजानाय दिप्ति बसुमतारी आरो दैथि ब्रह्मवारि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव नुजाफैदों बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो जाय बे DNB मटर्स माने स्कुटि इलेक्ट्रिक स्कुटि मालिक प्रदीप बसुमतारी लोगो बिथांमोना सानैसो लोगो नांनानै बे डिलारखौ खुलिदों बिथांमोनखौ आं साबायखर बावदों दिनैनि दिनाव मोनसे प्रदर्शन माने मोनसे पलिउसन मोनसे बिराद मोनसे समस्या जानानै दं दा बेनिखायनो पलिउसनखौ खम खालामनाय मोनसे आसाजों भारतबर्षआवनो नाजाबाय थादों बे हिसाबै बे गारिया बयनिबो मोजांबो जागोन आरो जोंनि देशनि थाखाय बा जोंनि जायगानि थाखायबो बयनिबो मोजां आरो बे गारिया बारा स्पिड खारा मथा मथि 1 घन्टायाव 25 किल'मिटार खारगोन आरो 1 घन्टायाव 25 किल'मिटार खारो आरो बिनिखायनो बिनि स्पिडाबो खम बेनो 40 बिनि स्पिडा जायो आरो बेनिखायनो आरो खनसे बायनायनि उनाव बेयाव थावबो सोनाङा बेबो मोनसे बायग्रा गार्जेनफोरनि थाखाय बे मोजां आरो गारि गंसे स्कुटि गंसे बायनायनि उनाव आरो थावबो सोबाय थानांगौबा बायनायनि उनावबो खरसा जाबाय थायो बे मोनसे बिनि थाखाय आरो बिनिफ्रायबो बारग'गोन आरो बायनायनि उनाव आरो थाव सोनाङा बेबो फैसायाबो रेहाय जागोन आरो देशनि थाखायबो जोंनि जायगानि पलिउसन मोनसे मुक्त जागोन बेखौ आङो बिराद मोजां मोनदों आरो बयबो रायजो राजा बेखौ गनायगोन आंहा माने बिसास आरो गोबाङा साननो हागौ बे गारिखौ बोरै सिनायगोन इलेक्ट्रिक स्कुटि होननानै बोरै मिथिगोन बेयाव खिथुउनजों मोनसे प्लेट थायो बे जाबाय माने गोथां प्लेट आरो बेयाव इलेक्ट्रिक स्कुटि बिदि लिरनाय थागोन होमबानो आरो बेखौ मिथिगोन जे खिथुउनजों उन साइडआव बेवहाय माने मोनसे ग्रिन माने गोथां मोनसे प्लेट थायो बेयावनो मिथिनो हागोन बे इलेक्ट्रिक स्कुटि होननानै आरो
बिनि स्पिडा बाराबो नङा स्पिडा 40सो थायो आरो बिनिखायनो 1 घन्टायाव 25 किल'मिटार थांगोन बेयो 1 घन्टायाव दा 1 घन्टायाव 25 किल'मिटार खारगोन दा बेनिखायनो सरकारि गाइड मथे बे स्कुटिनि मोनसे रेजिस्ट्रेसनबो नाङा बेयाव नाम्बार प्लेटबो थानाय नङा बे मोनसे रायजो नां जानाय मोननानै गोजोनदों आरो बयबो रायजो राजाया बे स्कुटिखौ लानानै गावनि न'खरनि थाखा फैसायाबो सेभ जागोन आंहा मोनसे बिसास दं फ्राय देशनिबो जों जि नाजाबाय थादों पलिउसन मुक्त खालामनो थाखाय बे पलिउसनबो गैया बेनिखायनो आङो बयबो रायजो राजाखौ खावलायदों बे स्कुटिखौ लानानै जाहाथे बयनिबो मोजां जागोन आं बेखौ आसा खालामो नोंथाङा नावकाटा ओनसोलाव मोनसे इलेक्ट्रिक स्कुटि श'रुम खुलिबाय बेनि सायाव मा बुङो माने दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा बा खुसिनिबो बाथ्रा आंनि थाखाय माने दिनै आं बै आगोलनिफ्राय सानबाय थादोंमोन माबा मोनसे बिजनेस खालामनायनि खोथा खिन्थु दिनै आं लास्टआव सानै इलेक्ट्रिक स्कुटिनि माबाखौ फैबाय आं ओमफ्राय साराबो बेखेवना होबाय बिराद गोजोनथाव बाथ्रा इयो ओमफ्राय दा जोंना जाबाय बे माने बेखौ खेबसे जुदि जों चार्ज होयोबा गंसे इलेक्ट्रिक स्कुटिया बेस्ट मडेला खेबसे 6 घन्टा बा 5 घन्टा चार्ज होयोबा 60 किल'मिटार खारगोन आरो बेयो ओमफ्राय बिनि सायावबो दंबावो माने मडेला आलदा 10टा मडेल दङ आंनाव बे 10टा मडेलाव बबेबा 80 किल'मिटार बबेबा 70 बेबायदि थांगोन आरो बिनि सायाव जुदि बेटारिया दा नैबे लिड एसिड आरो जुदि लिथियाम बेटारि लायोबा एसे बांसिन खारबावगोन आरो बेयाव जोंहा फाइनेन्सनि सुबिदा दङ बाजाज फाइनेन्स जों माबा खालामदों बाजाज फाइनेन्सआव ओमफ्राय बाखि आरो फाइनेन्सआव जों रायज्लायबाय थादों बिनि सुबिदा फैगोन ओमफ्राय आंना जाबाय डिस्ट्रिबिउटर टाइपआव नालाय डिस्ट्रिबिउटरानो आं सोरबा जुदि गोसो गुदुं सुबुङा जुदि डिलारशिपनि थाखाय जुदि एप्लाइ खालामनो गोसोबा बा लानो गोसोबा आं जगाजगबो खालामनो हागोन बेनि थाखाय आं 100% सापर्ट होगोन आरो बाखि जा मडेल दङ सार्भिसिंआबो बेनो जागोन जेनेबा बेटारि सोरनावबा जुदि प्रब्लेम जायोबा जोंनिफ्राय रिप्लेसमेन्ट जागोन आरो बेटारिया बोसोरसेनि थाखाय गेरेन्टि थागोन मटराबो बोसोरसे गेरेन्टि थागोन बाखि पार्ट्सनि फिसा पार्ट्सआ जिथु नांगौ बेखौ जोंनिफ्राय प्रभाइड जागोन आरो बे गासैबो माबायानो बेनि थाखाय जों नावकाटानि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मा खावलायो बे समाव दा जेनेबा रायजो राजानि सायाव आं खावलायनाया बेनो खेबसे टेस्ट ड्राइभ खालामनानै नाय गारिखौ जे डिजेलाव बा पेट्रल गारियाव जोंहा गोबां खरसानि खोथा फैयो खिन्थु बेखौ नों खेबसे लानायनि उनाव बोसोरथामावलागै खरसानि खोथाया फैया आरो बिनो बाखिथ' जेरै जोंना दा लामा सामा एसे गाज्रि मोजां जानायनि उनाव बे बुस्थुआ मोजाङै सोलिबाय थागोन आरो लागोनखौ आसा दं रायजो राजाफोरा अनसायगोन आं 100% आसा दं माने लागोन गासैबो जाहाथे इलेक्ट्रिकआव फैयो आं बेखौबो आसा खालामो मानोना जोंना जिथु पलिउसन दानि जुगाव बे पलिउसनखौ होबथानो थाखायबा जों इलेक्ट्रिकआव फैनांगोन आरो बेनि सायावसो गासैबो रायजो राजा हेफाजाब होगोन होनना आं सानो आरो एक्सचेन्जनि राहा थागोन नामा एक्सचेन्जनि सुबिदा थागोन एक्सचेन्जनि थाखाय जोंनिफ्रायनो रायज्लायना होनाय जागोन बे माबाखौ बिनि उनाव फाइनेन्सआबो बिनिफ्रायनो जों रायज्लायनो हागोन गासै माबाया